बिथांमोना जे दा जे 15 फाइनान्स आरो 6 फाइनान्सनि टेन्डार टेन्डारफोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों बे खालामनो नागिरनाया बिआइनि बियो आनकनस्टिटिउसनेल एगेन्स्ट द रुल्स मानो होनोबा जोंनि बिटिआरनि जायफोर ठिकादार बिथांमोना सरकारि एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों बिथांमोना जे टेन्डार प्रसेसआव बाहागो लादों आरो बिथांमोना सालान दाननानै नङा होमबा ट्रेजारि सालान दाननानै बिथांमोना जे टेन्डारखौ बाहागो लादों आरो बिथांमोना दिनै टेन्डारखौ मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावनानै होनो थाखाय सिगांबोदों दिनै बिथांमोना केन्सेल खालामनानै होयोबा बै ठिकादारफ्रा हालाय हाफाय जागोन बेनि थाखायनो बे ठिकादारफ्रा रावबो नङा नोंथांमोननिनो जोंनिनो बिदा फंबाय दा बिथांमोना जुदि हालाय हाफाय जानांगौबा जोंनि बिटिआरनि जौगानाया माबोरै फैगोन ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे थांखिखौ बिथांमोना बोखांनानै लायो आरो जे टेन्डार प्रसेसफोर जालांदों बे टेन्डार प्रसेसखौ जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै बे ठिकादारफोरखौ खामानि मावनो होयो बिनि थाखाय खावलायनाय थाबाय जोङो 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिथांमोननिफ्राय जोङो सरकारखौ माने लादोंमोन बे समाव गोबां बेबायदिनो बिआइनि भाबै होनाय टेन्डारफोर दङमोन जों बेफोरखौबो केन्सेल खालामाखै बिथांमोना 2900 रांनि बिथांमोना लायबिलिटि खालामदों 2900 जेराव 2900 कौटिनि जे लायबिलिटि बिथांमोना गालांदोंमोन बेवहायबो जोङो बेखौ केन्सेल खालामाखै आरो फ्राय 300 कौटिनिबो बांसिन फ्राय 400 कौटिसो जोङो बे लायबिलिटिफोरनि बिलखौ जोङो होबोनो हादों मानो होनोबा बैफोर मानसिफ्रा रावबो नङा बे ठिकादारफ्राबो बिपिएफनि दिनाव मोननाय ठिकाफोरबाबो बिथांमोना जोंनिनो बिदा फंबायफोर जोंनिनो ओनसोलनि सुबुंफोर बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै लामा दालां स्कुल कलेज बानायनानै होदों गावनि सिपिनि रांजों बिथांमोना बेखौ खालामनानै होदों दा बिथांमोना जुदि बिलखौ मोनाबा माबोरै जानो जोङो गासै 400 कौटिसो होबोबाय दा आं खावलायनो लुबैदों जिहेतु बैफोर माने कन्ट्रेक्टखौ बिपिएफनि दिनावनो 2020 मायथाइनि सिगांनो बिथांमोना मोनदोंमोन जेसेबां लायबिलिटि बिल मोननांगौ दङ बेखौ जाहाथे बिपिएफ सरकारा हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारा जाहाथे थाबैनो बै लायबिलिटिफोरखौ होयो मानो होनबा बै ठिकादारफ्रा सोरनाबा लन लानाय सोरनाबा हावलाद लानानै हा फाननानै बेंक क्रेडिट लानानै बिथांमोना बे ठिकाफोरखौहाय दैखांनानै होदोंमोन आरो दा बिथांमोना बिराद गिदिर मोनसे अलखदाव बिथांमोना दङ ओंखायनो जिहेतु बिपिएफनि दिनावनो बै टेन्डारफोरखौ होनाय जादोंमोन बे लायबिलिटि बिलफोरखौ जाहाथे थाबैनो होयो बेखौबो आंहा खावलायनाय थाबाय बिथांमोना बुंदों जे दिनैहाय माबा फरेस्टनि साख्रि होनायखौ बिसिडिसिनि सेक्रेटारि साख्रि होनायखौ बिथांमोना तदन्त खालामगोन मागोन होननानै बुंदों बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे प्रपार प्रसेस फल' खालामनानै एडभार्टाइजमेन्ट होनानै इउनिभार्सिटिखौहाय रिटेन एग्जामिनेसन कन्डाक्ट खालामहोनानै आसाम पुलिसखौहाय फिजिकेल टेस्ट खालामहोनानै आरो सिएसबिखौहाय अरेल एग्जामिनेसन बा भाइबा बस खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौहाय उइथ माने मा होनो ट्रेन्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि बैफोर साख्रिखौ होनाय जादों खुनु माने बाव इलिगेल खुनु प्रसेस बाव माने फल' खालामनाय जायाखै बै लाइमोनफोरा जे दिनै साख्रि मोनबाय जइन जाबाय बिथांमोनखौ तदन्त खालामनानै दिनै जुदि आननेसेसारि मोनसे हेरेसमेन्ट होनो नागिरोबा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बियो आनकनस्टिटिउसनेल इलिगेल आरो आनएक्सेप्टेबल ओंखायनो बिथांमोना फार्स्टआव थांबाय थायाबालायनो जाखांनाय खामानियाव थांबाय थायाबालायनो गावसोर मा मावनो नागिरदों बेयाव कनसेन्ट्रेट खालामनायासो बिथांमोना गोनां जोङो फ्राय 900सो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि बिथांमोना गारबोदों जों होबोस्लाबनो हायाखै जोंना सरकारनि टेनियरा डिसेम्बरसिम दङमोन माने जोंनि बिसायख'थिया सेप्तेम्बरावनो जानानै होबाय बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ थाबैनो जाना होबाय जायनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो होबोनो हायाखै इन्टारभिउनि रिजाल्टफोरखौ होबोनो हानाय जादों आरो टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय फ्राय 1100 फोरोंगिरिफोरनो होनायनि थाखाय जोङो गासिबो प्रसेसखौ कमप्लिट खालामबोजोब्बाय खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौ एकदम माने इलिजिबल जायफोर प्रपार प्रसेस खालामनानै बिराद गोरों प्रफेसारफोर ससियेल एक्टिभिस्टफोरखौहाय कमिटि दानानै होनानै जाहाथे मोजां मानसिफ्रा मोनो क्वालिफाइड इलिजिबल मानसिफ्रा मोनो बे प्रसेसखौ फल' खालामजोबनानै खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौमोन बे एपइन्टमेन्टफोरखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो थांनायाव माने फार्स्टआव थांबाय थायाबालायनो फिउचारखौ जाहाथे बिथांमोना फकास खालामो बेखौ आंहा खावलायनाय थाबाय आरो मोनसे डिसिसन बिथांमोना लादों जे नन सिएसबि जायफोर साख्रि मोनदोंमोन फ्राय 570 सुबुंफोरखौहाय इन्टारभिउ गैयाजासे
CSB नि खुनु प्रसेस गैयाजासे एडभार्टाइजमेन्ट गैयाजासे 2020 मायथाइसिम बिथांमोना एपइन्टमेन्ट होबोदोंमोन बे एपइन्टमेन्ट मोननाय सुबुंफोरनो बिथांमोना दानारि बान्था होनो नागिरदों बा दानारि होनो नागिरदों सालारिसफोर होनो नागिरदों आराय बोसोरनि खननै होनो नागिरदों बेयो जोबोद मोनसे वेलकाम मुभ बेयो मोजां मोनसे डिसिसन जादों बे सालारिखौ थाबैनो बिथांमोना जाहाथे होयो बेखौनो जों खावलायनो थाबाय जों जोबोद नाजादोंमोन बिथांमोनखौ नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जे साकरि बेयाव बिथांमोनखौ सोसननानै बिथांमोननि साकरिखौ जों रेगुलाराइज खालामनो जों नाजादोंमोन जोङो सालारिबो होनो नाजादोंमोन खिन्थु बबे हेडनिफ्राय बिथांमोननि सालारिफोरखौ होगोन बेखौ जोंनि अफिसारफ्रा नागिरनानै मोनाखैमोन अफिसारफोरखौ जोबोद जोङो नारसिनदोंमोन खिन्थु अफिसारफ्रा गिनानै जे खुनु प्रसिडिउर गैयाजासे प्रसेस गैयाजासे होनाय साकरिनि सालारिखौ बोरै होनो होननानै अफिसारफ्रा एग्रि जायाखै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एग्रि जायाखै सेक्रेटारि पार्सनेल डिपार्टमेन्टआ एग्रि जायाखै बेनि थाखाय जों बे दरमाफोरखौ होनो हाबाखै